बर' रावजों थाखो 10सिम फरायनो मोनमारसिगोन ना? जुदि बर' रावजों थाखो 10सिम फरायनो मोनमारसिगोन अब्ला माब्लानिफ्राय जागायगोन? औ नंगौ, नोंथांमोना थारखौनो खोनादों। बर' रावा बिजों महरै 59 बोसोर बाबेनलांबाय। बर' रावा भारत संबिजिरनि 8थि फारियाव सोसनजानाया 19 बोसोर बारलांबाय। बर' बिजों दाबिनानै रोजा रोजा बर' सुबुंफोरा गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानांबाय। नोंथांमोना मिथियो ना बर' बिजोंनि जारिमिनखौ? जुदि मिथिया अब्ला जोंनि बे रिपर्टखौ आबुङै नायलां। बर' बिजोङा 1963 मायथाइनि 18 मेनिफ्राय गुदि फरायसालियाव दानि क'क्राझार जिल्लानि दतमायाव जागायदोंमोन। 1977 मायथाइनि 26 मेआव गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव एम.आइल आयदा महरै थिसनजादों। बेनि उनाव 1980 मायथाइनि 25 जानुवारिनिफ्राय गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बेन्दोङाव थानाय फरायसालिमाफोराव एम.आइल आयदा महरै फरायनो गनायथि मोनदों। 1994 मायथाइनिफ्राय गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव इलेक्टिभ आरो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बेन्दोङाव थानाय फरायसालिमाफोराव एम.आइल आयदा महरै सोलोंथाइ लानायनि खाबु मोनदों। 2003 मायथाइनि 22 दिसेम्बराव संबिजिरनि 8थि फारियाव सोसनजादों। 2005 मायथाइनि 3 दिसेम्बरनिफ्राय UPSC आनजादनि गांसे अपसनेल साबजेक्ट महरै गनायथि मोनदों। आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलजों 2006 मायथाइनिफ्राय गोजौसिन फरायसालिमानि एडभान्स आयदा महरै गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव अनार्स आयदा महरै फरायनायनि गनायथि मोनदों। 2005 मायथाइनिफ्राय भारतनि गोजौसिन थुनलाइयारि बान्था साहित्य एकाडेमिजों गनायजादों। दासिम बर' बिजोंजों फरायनानै आरो बर' थुनलाइ सोरजिनानै गोबां लिरगिरिफोरा आसाम सरकार आरो भारत सरकार होनाय थुनलाइयारि बान्था आवथायनो हादों। बर' बिजोंखौ गोजौ फरायसालिसिम बिजों महरै फरायनानै 49 बोसोर बाबेनलांबाय। बर' बिजोंखौ गोजौसिन फरायसालिनि फरा बिजों महरै सोलोंथाइ लानाय खाबु होनो थाखाय बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो बर'नि माहारियारि आफादफोरा सरकारखौ नारसिनबोदों। बर' बिजोंखौ गोजौसिन फरायसालिनि फराफारि महरै थिसननो थाखाय मैया 26 जुलाइआव गुवाहाटीनि बामुनि मैदामाव बर'नि माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' लिरगिरि गौथुम, बर' आइजो अनसाय आफाद, बर'नि मेलेमजिबिफोरखौ लानानै आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफान एबा आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलजों जथायै सावरायो। बे सावरायनाया थारैनो दाजाबथायारि जादोंब्ला बर' फरायसाफोरा 12 थाखोसिम बर' रावजोंनो फरायनो खाबु मोनसिगोन। 22 जुलाइआव आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिल आरो बर'नि माहारियारि आफाद आरो मेलेमजिबिफोरनि सावरायनाया इयुनाव माबादि फिथाइ थायगोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। सुक्रेश्वर बसुमतारिनि रिपर्ट, रिलाइभ निउज 24।